सनाजों लोगोसे हा मोसौ आरो सम्पति फान्थियावबो फाहामथाय लानो हायाखिसै रंगिना लाहारिया। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बद्रानपुर गामिनि हेमन्त दैमारिनि बिबोनां रंगिना लाहारिया प्रेसारजों गोग्लैनानै दा गोजौ फाहामथाय लानो हायैयाव ओरैनो गोग्लैसोनानै दङ। मिथिहोनाय बादिब्ला रंगिना लाहारिया क'क्राझार हिनजावसा गोजौ फरायसालिनि खयना आश्रमाव हाबा मावोमोन। हाबा मावबाय थानाय समावनो बायह्रायाव थांनायाव हरखाब प्रेसारजों गोग्लैयो। प्रेसारजों गोग्लैना गोबां फाहामथाय लासेयावबो मोजां थासारियाव फैयासै रंगिना लाहारिया। न'खरनि सम्पतिखौ फाननानै फाहामथाय लादोंब्लाबो मोजां थासारियाव फैयाखिसै। बेनिखायनो दुखुथिया न'खरा दानि सोलिफुनाय सरकारनिसिम लोगोसे रायजो राजानिसिम मोजां फाहामथाय लानो हानाय बादि अनसुंथाइ लुबैदों। अनसुंथाइखौ बेंक एकाउन्ट नम्बर 5765021200000897 IFSC कोड UBIN 0557650 एकाउन्ट हल्डार नेम दैमन्थि दैमारियाव हरनो हागोन। आङो फार्स्टआव प्रेसार जादोंमोन, ओमफ्राय फायखानायाव हाबनायाव आङो गालिननानै गोलैदों। दा जानजियानो बे फेन्दाया बायखो ना लोरिनानै थाखो, गसंबो हाया थाबायनोबो हाया। ओमफ्राय नैबे फेन्दाया बाहायबो बायदों। दानि सरकार गोदाना अननानै बिनिखायनो आंनो अनसुंथाइ हरदो। सिगां समाव क'क्राझारबो सिलिगुरि आरो अजा डाक्टारबो हमबाय, हामाखसै। दा आंनि जा सम्पति एसे दं बेखौनो सना रुफा जराथाम आरो जिन्ज्रि दांसे दंमोन, बेखौनो फाननानै आङो हाजार नायबाय हामा। हाबो 5 बिगा दंमोन, बेखौबो बन्दकआवसो दोननांबाय। बे हामगोन बायदि मोनो आङो। बे माबा बायदों ना मादों बेखौबो हमनाया हमदोंमोन, अजा बायनायखौबो फैसा थाखा गैयिनि थाखायनो हमफुंनो हायासै। दा आंनि बिबोनाङा खयना आश्रमाव थायोमोन, ओमफ्राय फायखानायाव थांनायाव गोग्लैनानै मानसिया एक्सिडेन्ट जानानै दङ दा। ओमफ्राय जोङो दा सिकित्सा खालामदोंमोन डाक्टारनाव एसे, माने जोङो गलाम मानसि, दा रां रुफा हायैखाय दा बेमारा गोदोसोनानै दङ। आङो बे मानसिखौ हस्पिटाल खालामनाया हजों क'क्राझार राभा एसिडआव लांदोंमोन। दा बेजोंबो मिलायाखसै, माथो खालामबावनो। ओरैनो मा जामारदों? दा मानसिया पेरालाइसिस जानानै दङ। मा लुबैयो नोंथाङा? दा आङो जेनेबा दानि सरखारनाव आङो एसे उसुंथाइ मोनो खोमा नंदों आरो नोंनि बिबोनांखौ फाहामनो थाखाय, मोजां डक्टरनाव लांनो थाखाय आङो एसे अनसुंथाइ मोनोबा आं मोजां डक्टरनाव एसे सिकित्सा खालामनो हायो बायदि मोनदोंमोन। दा आङो लुबैदों जोंनि रायजो राजाफोरखौबो आङो एसे खावलायहरनाय जायो आरो एसे रायजो राजाफ्राबो अनसुंथाइ मोनो बायदिबा आङो फाहामनो सानदोंमोन। औ, आं मिजिंनानै दङ दा बर्थमान, मोजां जागौबानो। मा गामि ओरैनो नोंथाङा? आङो बद्रानपुर, क'क्राझार बद्रानपुर। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट।
बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।